जोङो धेमाजि आन्चलिकआ ब्रह्म धोरोमनि जोनोम सान हिसाबै जोङो जाय गामिया लाङो थिग बेबादियैनो लांनाय बादियैनो जोङो बे सान फालिनायखौ एबा 1 सेप्तेम्बर सानखालि जोङो धोरोमनि जोनोम सान हिसाबै फालिनाय जायो। दा दिनै बे दिफा ननारि गामिनि रायजो राजाफ्रा बे 1 सेप्तेम्बर सान फालिनायखौ बिथांमोनहा लाबोनानै जोंनि धेमाजि आन्चलिकनि गंफ्रोमबो गामिनि आइ बाबामोनखौ लेंहरनानै दिनै बे 1 सेप्तेम्बर सानखौ फालिनाय जाबाय। बेजों लोगोसे दिनैनि बे फिरफिलाखौ बिरहोनाय जायो जोंनि आन्चलिक आफादनि आफादगिरि मनिराम बसुमतारी बाबाया दिनैनि बे फिरफिला गोथार साननि फिरफिलाखौ बिरहोनाय जायो। बिनिफ्राय जोङो बे फिरफिला बिरहोखांनायनि उनाव जयग'नि हाबाफारि लादों। जयग'नि हाबाफारिखौ दैदेनो जोंनि आन्चलिकनिनो गाहाय प्रसारक मुस्रि ब्रजेन मोसाहारि बाबाया। बेजों लोगोसे जोंनि गासैबो रायजो राजाफ्रा धोरोमनि बे जयग'नि हाबाफारियाव बाहागो लानानै जोङो जयग'खौ फारियै मावखांनाय जायो। जयग' मावखांनायनि उनाव जोङो बे धोरोमनि सान फालिनायाव धोरोम शास्त्रनि बिबुंथि सासे सानै आइ बाबामोनखौ लाखिहोनाय जायो। बेजों लोगोसे जोङो दिनै बे 1 सेप्तेम्बर सान फालिनायावनो लोगोसे जोङो पन्चायतनि बिसायख'थि गेलेनायाव माखासे जोंनि धोरोमनि आइ बाबामोनहा देरहानाय आइ बाबामोननो जोङो दिनै मान बावनाय जादों। मान बावनायाव जोंनि धोरोम आफादनिफ्राय साब्रैसो दङ बे आइ बाबामोननो लोगोसे जोंनि बोराय बुरि गेदेमा सुबुंफोरनो लोगोसे जों मान बावफानाय जादों। आरोबाव जोङो बे आफादाव थानाय माखासे गेदेमा सुबुंफोरनोबो मान बावफानाय जादों। बेजों लोगोसे दिनैनि बे मान बावनाय हाबाफारिखौ फारियैनो जोङो मावलांबाय थागोन आरो जोंनि बे 1 सेप्तेम्बर फालिनायखौ जाय गामियानो लाङाथों बेखौ जोङो बोसोरफ्रोमबो जोङो फालिनाय जागोन। दा बेहाय आरो जोङो फालियाबासिनो थानाय नङा आरो थानायबो जाया। जोंनि ब्रह्म धोरोम आफादखौ जोङो बिदिनो दैदेनलांगोन आरो रायजो राजाखौ मोजाङै मोजां जोङो बोखांबोनो थाखाय बे आइटेमखौ लाबाय थानाय जायो। आं बेखिनिखौनो दिनै 51थि दुलाराय ब्रह्म धोरोम गायसन सान। बे गायसन सानाव जोंनि धेमाजि जिल्ला दुलाराय ब्रह्म धोरोमनि आइ बाबामोना जोंनि बे दिफा नौनारि मन्दिराव दिनै बे गायसन सानखौ गाजा गोमजायै फालिनाय जायो। आरो बे फालिनायाव आलासि महरै जोंनि आन्चलिकनि खौसे बर' सुबुंनि आफादगिरि हिसाबै खावलायनायलाय आं दिनै बे गायसन सानाव नुजाथिफैनो हानानै जोबोद गोजोननाय मोन्दों। आरो लोगोसे खाफाल मोजां होनना बुंजाबावो दिनैनि बे गायसन सानावनो जोंनि दुलाराय ब्रह्म धोरोमनि मारगाना आफादगिरि अश्विनी कुमार स्वर्गियारि साराबो बे दिनैनि गायसन सानाव नुजाथिफैदों। बिनि थाखाय आङो सारिसिम जोबोद साबायखर बावनाय थाबाय। मानो होनोबा लखिमपुर जिल्लायाव बै समाव लखिमपुर जिल्लामोन। बै लखिमपुर जिल्लायावनो जोंनि दुलाराय बर' ब्रह्म धोरोमनि गायसनजेननाय आफादा बेनिफ्रायनो सोरजिनाय जादों। दासिमबो बे गायसन साननि जिथु आफादगिरि आरो दासिमबो बे आफादगिरिया जोंनि बे जिल्लायावनो दङ। दा बेनि थाखायनो जोङो गुबुन जिल्लानि जिथुनाखि जोंनि ब्रह्म धोरोमनि सिबियारि आइ बाबामोना जाहाथे दिनैनि सानखौ अरायबो गाजा गोमजायै बेफोरबायदिनो फालिबाय थानो हायो आरो मोनफ्रोमबो जोंनि बर' हारिनि मोनफ्रोमबो धोरोमारि जेरै जोंनि बर' हारियाव बाथौ खृष्टान अनुकुल बा बायदि रोखोमनि ब्रह्म समाजनि आरो बायदि रोखोमनि धोरोमारिफोरा जाहाथे खौसे ज'यैनो सोमोन्दो लालायनानै जोंनि बर' हारिखौ धोरोमखौ जोङो खौसेयै जोङो दैदेननानै जाहाथे जोङो बर' हारिखौ बुहुमाव गेरेमसा बर' हारि दानो हायो आरो जोंनि बर' हारिनि गासै जोंनि हारिमुनि जिथुनाखि जोंनि गाननाय जोमनाय आरो जोंनि हारिखौ जों दिन्थिनो हायो धोरोमनि हेफाजाबै आरो धोरोमनि बोसोन बायदियै जोङो मावलांनानै जोंनि बर' हारिखौ गेरेमसा बर' हारि दानो थाखाय जोङो बयबो आङो
आफादनि जानानै जोंनि बर' हारिनि धोरोमारि दैदेनग्रा बिथांमोनखौ आं खावलायनाय थाबाय आरो लोगोसे आं दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों जोंनि बे दिफा नौनारिनि मानगोनां जोंनि ब्रह्म धोरोम सिबियारि रायजो राजा आइ बाबामोना जाहाथे दिनैनि बे हाबाफारिखौ जाफुंसार होनायनि थाखाय आङो